खुलुमबाय आं पाब्लिक रिलेशन पार्टीनि आफादगिरि आरो आं जोबोद मोनसे गोनांथि बाथ्रा लानानै फैदों मानो होननानै बुङोब्ला नोंथांमोननो आं नैबे जिनिसखौ खोन्थागासिनो दङ आरो नैबे आखाइयाव जिहेतु आंनाव मोनसे हेन्डबिल बायदि लेखा फिसा दं नोंथांमोनहा नुदों गुवाहारि होनो बेखौ नो डाउट बे जिनिसखौ आं ओरैनो खोन्थाखै बेयो जाबाय 2003 नि बिटिसि एकर्ड खिन्थु आं बिटिआरनि एकर्डखौ बुंनाङा सिगां बिटिसिनि एकर्डआसो जादों नालाय दा नोंथांमोननो आं बेखौ श' खालामबाय नायदो रायजो राजाफोर दा बेनो बेनि अर्थ'आ जाहैबाय आं फरायनानैबो बुंगासिनो दङ areas under the sixth schedule Bodoland Territorial Council BTC Karbi Along Autonomous District Council at Dima Hasao Autonomous District Council have high autonomy council power. This council have the authority to make law regarding land management, land ownership similar to tribal bill, transferring land to non-tribal in restricted to protect tribal land. That means बेयाव मा बुंदों मोनसे रायजो राजाफोर बेयाव बिटिसिनि गासै लेन्डलाइट माबाखौ पावारखौ बर'फोरनि आखायाव दङ आरो बे बुंनाय मथे ट्राइबेल ब्लक बेल एरियायाव मालाबाबो जेनेरेल कास्टनि थाखाय बे हाया मालाबाबो ट्रेन्सफार जानो थाङा बे बाथ्राखौ आं दिनै स्पष्ट बुंदों आरो बेयाव मा होनबावदों बिटिसि एरिया स्पेसिफिक एज पार दा बिटिसि एकर्ड 2003 non-tribals cannot buy land in tribal belt block within BTC. However, they can purchase land from other non-tribals who will settle before the accord subjects to be verification. That means जाय बिथांमोनहा 2003 नि सिगां BTC एकर्ड जायनि सिगां दङमोन बे बिथांमोनखौबो जुदि दोनोब्लाबो अना ट्राइबेलफोरखौ बिथांमोनखौ मोनसे भेरिफिकेशननि हिसाबैसो नंगौना नङा 2003 नि आगोलाव बे हिसाबैसो गुबुन जाथिखौ ट्राइबेल ब्लक बेल एरियायाव दोननो मोनो दा बाथ्राया आं बेखौ मानो थाखाय सिक्स शिड्युल एरियाखौ आं दिनै मानो थाखाय थन्न फरायबाय आं बे बाथ्राखौ मानो थाखाय दिनै लानानै बे इस्युखौ आं बुंनो सानदों दिनै पिजिआर बिजिआरखौबो बै समाव मावाखसै दासिमबो नैबे बुस्थुखौबो जोङो दिनै दुखु गोनां बाथ्राया बेनो प्रमद बर'नि आमोलावबो हाग्रामानि आमोलावबो दा बे बुस्थुआ जागासिनो दङ दिनै माखासे साननैसो सिगां मोजां रिपर्टार आरो माखासे मुस्लिम मानसिफ्रानो बुंदों बे बाथ्राया सैथो बेसाराफोर बिथांमोनहा जेरै धुबुरी डिस्ट्रिक्टनिबाबो बर्डारनि जिहेतु आं थिपकाय परबजाव थायो हिसाबै मोजां गाज्रि सावरायनाय बाथ्रा बिथांमोनहा बुंदों जे ट्राइबेल ब्लक बेल एरियायाव नोंथांमोनहा भुल खालामनानै लाबाय बेबायदि माब्लाबो बेबायदि माबायानो ट्राइबेल ब्लक बेल एरियायाव अना ट्राइबेलफोरखौ बेबायदि हा पाट्टा होनाया नोंथांमोननि थाखाय जोबोद मोनसे खहा जागोन बबेसिराव होमबा ट्राइबेल ब्लक बेल एरियानि सिक्स शिड्युल एरियानि अर्थ'आ मा थाखो होननानै बे बाथ्राखौ बिथांमोनहा बुंदों बे थार बाथ्रा गोरोन्थि मानोना बुङोब्ला बे खोथाखौ आंबो सानोमोन आरो बेखौ आङो गोबाव समनिफ्राय स्टाडि खालामनानै दङ खिन्थु दिनै दुखु गोनां बाथ्राया मा प्रमद बर'नि आमोलावबो माबा सेटेलमेन्ट हाखौसो बिसोरो होनाय आरम्भ खालामबाय जेराव अना बर'फोरखौबो दङ बिथांमोना जिखुनु जाया मानो बिसिनि नन ट्राइबेला मालाबाबो बे ट्राइबेल हायानो मालाबाबो ट्रेन्सफारानो जाखाया होमबा मा हिसाबै सेटेलमेन्ट बेबायदि अर्डार होखो जे सिक्स शिड्युल हा बोरै पाट्टा होनो हाखो आं बेखौ बुंनो हायाखिसै जोबोद जोंनि थाखाय दुखु गोनां बाथ्रा प्रमदानो जाया माने हाग्रामायानो जाया माने दिनै नैबे बाथ्राखौ नोंथांमोना क्लियारलि आं स्पष्ट खोथा बुंनानै होबावगोन खारन दा बुंनो थाङोबा खोनानो मोननाय बायदिबा जिहेतु बिटिसिनि सिङाव हाग्रामा महिलारि बिथां आदायाबो माखासे ट्राइबेल ब्लक बेल एरियानि हा पाट्टाखौ होनो थांगासिनो दं खारन सिगाङाव प्रमद बर'आ बे जिनिसखौ मावबाय आरो दा बे बिसोरबो पलिटिक्सनि लबा बे बाथ्राखौ मावनो थांबाय दिनै गुबुन मानसिफ्रानो सिक्स शिड्युल एरियानि अस्तित्वआ बहा थानो बेबायदि होबाय थायोब्ला दा बे बाथ्राखौसो बुंनो सानदों आं बे खोथाखौल' बुंनो सानदों बिथांमोना भटार्सनि मोनसे षड़यन्त्र भटार्स बेंकनि थाखाय जुदि बेखौ सार्टलबि जुदि बेबायदि होनानै जुदि ट्राइबेलनि हाखौ होबाय थायोब्ला दिनै एसे गाबोन एसे होमबा जों ट्राइबेला बहा थांनानै थानो बहा समाधान जानो देट मिन्स मा पिजिआर प्रफेसनेल ग्रेजिं रिजार्भ भिलेज ग्रेजिं रिजार्भ बेखौबो हाइकर्टनिफ्राय जिहेतु बिटिआर एग्रिमेन्टनि बोसोरसे सिगां अलरेडि अर्डार हरखाबाय मावना लानाय एक्सन बेखौ मावना लानो हाया आरो दिनै सबसे जोंनि थाखाय खाथ्रानाकसिन बुस्थुआ बेनो हाग्रामा प्रमद बिथांमोननि दैदेननायाव बे मोजांखौ जायाखसै खारन बिथांमोनहा गुबुन जाथिनि ट्राइबेल ब्लक बेल एरियायाव मा हिसाबै जेनेबा ट्राइबेल ब्लक बेल एरियायाव बिसोर मा हिसाबै बेखौ लेन्ड पाट्टाखौ होगासिनो दं आरो होनो थांगासिनो दं आगोलावबो होबाय मा हिसाबै आं बेखौसो बुंनो सानदों दिनै बिसोरना मोननायनि अस्तित्वआनो गैया हय बिथांमोना जोंनि एरियायाव साख्रि मावनानै जानो हायो थांनानै थानो हायो मोनथाय दं भटार्स राइट दं गासिबो राइट दं देट मिन्स आं मोनसेल' खोथा होनगोन बाट माबाखौ बिसोरो हाखौ मालाबा लेन्डखौ डिस्ट्रिबिउटर खालामनो हाया बा रानना होनो हाया
आं बेखौ सोंलु नाम्बार 7 आव फैदों बहा थांखो होमबा जोंनि रायजो राजाफ्रा खालि प्रमद हाग्रामानि थाखायल' खालि फाग्ला जानाय बायदि भट बिथांमोननि इउपिएल बिपिएफ माने दिनै बे बाथ्राखौ जुदि बिथांमोना साननानै नायाबा सानस'नानै नायाब्ला होमबा बहा थांनानै थानो बेयाव स्पष्ट लिरना होखानाय तत्वआनो आरो खनसे बुंबावगोन आङो एरिया आन्डार द 6 शिड्युल बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बिटिसि कार्बि आलं अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल एन्ड डिमा हासाव बेखौ गासिबो काउन्सिल एरियाखौ होनदों ओमफ्राय नैबाव अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल हेभ हाइ माबा अट'नमि पावार सक्तिया जोंहा दं काउन्सिल पावार दिस काउन्सिल हेभ द authority to make law regarding land management, land ownership similar to tribal belt. Transferring land to non-tribal is restricted to protect tribal land. That means स्पष्ट होखानाय तत्वनाय दङ बेयाव खुनु पद जायोबाबो ट्राइबेल नि हाखौ माला बायबाबो ट्रान्सफारानो जाया होमबा माबे हिसाबाव बिथांमोना दिनै मोनथिनानै बे खोथाखौ मारै बे हिसाबै बिथांमोना बेखौ दिनै गोरोन्थि माबा मा होनो गोरोन्थि खालाम थांगासिनो दङ रायजो राजाफ्रा बुजिदो ओंखायनो आं होनदों मोसा बायदि लिडारखौ हरनांगौ दिनै आं मोनसे बाथ्राखौ बुंगोन बर' रायजो राजाफोरखौ आं मोनसे बुंगोन नोंथांमोना फैबाय थानाय बिसयखौथ' बिधान सभाया आखायाव नोंथांमोनाव 2 मासल'सै पाब्लिक रिलेसन पार्टीनि आफादगिरि हिसाबै आं दिनै बेखौ स्पष्ट मोनसे तत्व खालामनानै चेलेन्ज खालामनानै आं बुंगोन इउपिपिएल बिपिएफनि लिडारखौ हाग्रामा प्रमद महिलारि आदा प्रमद हाग्रामा महिलारि आदा बिथांमोनखौ दिनै बिथांमोना मानो बिदि 1 by 1 मानो मिस्टेक खालामगासिनो दं मा हिसाबै जेनेबा ट्राइबेलनि हाखौ बोरै बोरै बिसोर माबा अस्तित्वहीन खालामनो नागिरदों सोंलु नाम्बार 7 बेखौनो दिनै रायजो राजाफ्राबो खालि नायनानै मजा लाबाय थाबा जानाय नङा हो आं होनदों बेखौनो मास्ट बि एलार्ट बेखौसो होनदों नङाबा आदारवाइज शुड बि बिकाम ए डार्कनेस आफ्टर 20 years बेखौ स्ट्रंलि आं कन्डेम खालामो बे हिसाबै आं मालाबा बेखौ गनायनानै लानो हाया दिनै गोबाङैनो बर'नि बिथोराव आफाद दङ बाट टटलि फेलार बिथांमोननि साननाया मा बेथ' बिराद दुखु गोनां बाथ्रा जोंनि थाखाय आं बे बाथ्राखौसो दिनै बुंनो थांदों आरो बे अलरेडि होनखानाय दंखायो जे बेयाव बिटिसि एरिया स्पेसिफिक as per the BTC Accord 2003 non-tribals cannot buy land in tribal belt block मालाब्लाबो ट्राइबेलनि हाखौ नन ट्राइबेला बायनाय हाया मोनथायानो गैया होमब्लाबो दिनै मा खालामगासिनो दङ बिथांमोना भट बेंकनि सार्टआव होखोमारलागासिनो दङ दिनै एसे गाबोन एसे दिनै एसे गाबोन एसे दिनै जोंनावबो मोजां मोजां गुबुन जाथिनि दिनै माइनरिटि मानसिफ्राबो दङ माखासे जों डिसकास खालामनायाव बे बाथ्राखौ बुंदों नोंगौ ट्राइबेला थांनानै थानायनि अस्तित्व दङ दिनै मा अस्तित्व थाबावगोन जेनेबा ट्राइबेल ब्लक बेलेग हाखौनो होबाय थायोब्ला बे जोंनि थाखाय जोबोद दुखु गोनां हु टुक द रेसपन्सिबिलिटि आं होनदों बे हाग्रामा प्रमद देयर इज अ सिमिलारिटी पर्सन वी डोंट वान्ट टू बी रिस्पेक्ट दैट काइंड्स अफ पलिटिकल लीडर्स दिस इज द ट्रुथ एक्जेक्टली I will be challenged as part guidelines Indian constitutional. I never been to let it down. That is my responsibility. स्पष्ट खोथा बे बाथ्राखौ बुंगोन बे बाथ्रा मोनसे खोथा दङ ना अनेस्टि फेस इन द रं साधुथिया अब्लाबो देरहायो खिन्थु बाथ्राया बेसो रायजो राजाफ्राबो साननांगौ मानो थाखाय थैनाय बायदि थागोन दिनै स्पष्ट बादि बे दिनै पिजिआर हख्रावगासिनो दङ मानो रायजो राजाफ्रा बुजियाखै दुखु गोनां बाथ्राया बेसो बेखौ मा नोंथांमोना इन्जयसो लानो फैदों नामा बेखौ नुनानै जोंनि बर' रायजो राजाफ्रा इउपिएल बिपिएलनि भट होग्रा ओंखायनो आं बुंदों लख्रा बायदि केन्डिडेटखौ होनांगौ आं दिनै पाब्लिक रिलेसन पार्टीनिफ्राय आं दिनै मोनसेल' खोथा बुंगोन नोंथांमोना 2026 आव फैबाय थानाय दानाव नोंथांमोनहा जुदि मोजां लिडारखौ दैथाय हराब्ला हेमन्त बिश्व शर्माया जुदि नेक्स्ट टाइम चिफ मिनिस्टार फैबाय थानाय दिनाव जायोब्ला देरहाखांनायनि उनाव नोंथांमोनखौ थेरा बेरा खालामगोन इउपिएल बिपिएफनि लिडारा गोसोआवनो खोनासंब्ला जेरै मोनो ओरै बाहायगोन बेखौ आं भबिष्यतबाणीखौ नोंसोर दिनै होनानै थांबाय जुदि नोंथांमोना फैबाय थानाय दानाव जुदि नोंथांमोनहा जुदि मोजां लिडारखौ दैथाय हराब्ला देन बे टटेलि बे होनबाथाय डाउन जाजोबगोन जोंनि जाथिनि थाखाय दिनै दुखु गोनां बाथ्राया बेसो पिजिआर हाखौबो जोङो फ्रि खालामनानै लानो रोङा एभिक्सन खालामनांगौखौ अर्डार फैखानायखौबो डेट मिन्स मा प्रमद बर' हाग्रामा महिलारि बिथांमोना मा फिसा हा राननायनि थाखायसो आराम्भ खालामदों होमबा दुखु गोनां बाथ्राया मा रायजो राजा बर' जाथिया बुजिदो बहा गोमानानै थाखो दिनै बे बाथ्राखौसो आं बुंनो थिनदों पाब्लिक रिलेसन पार्टीनि आफादगिरि हिसाबै आं स्ट्रंलि कन्डेम खालामो आई डोंट वान्ट टू बी सपोर्टेड दैट इश्यू यस बे बाथ्राखौसो आं बुंनो सानदों दिनै दुखु गोनां बाथ्रा जाथाया मा जानानै थांगासिनो फैबाय थानाय दिनाव जों बोरै थांनानै थानो हागोन फिसा फिसौ जोङो बे बाथ्राखौ दिनै ट्राइबेलनि हाखौ जों अस्तित्व बेबायदि राननानै डिस्ट्रिबिउट खालामबाय थायोब्ला बेयाव होनबावदोंसो बाथ्राया मोनसे लास्ट खोथाखौ होनबावदोंसो बेयाव 2003निफ्राय सोरबा जुदि बखबा खालामनानै दङ साल जारि खालामनानैसो इनभेस्टिगेसन खालामनानैसो बेनि प्रुफ होबावगोन डेट मिन्स लेन्ड पाट्टा होगोन होमबालाय 2003नि सिगां गासिबो इलिगेल बे 2012 दावराव जानाय हाबसननाय माखासे थानायफोरखौबो होमबालाय गासिबो होजोबदो होमबा बिटिसि ट्राइबेल ब्लक एरियानि अस्तित्वआ बहा थांखो ओंखायनो रायजो राजा बर' माहारिफोर आइफोर बिटिसिनि आं मोनसे स्पष्ट खावलायो नोंथांमोना मोजाङै साननानै ला टाइम दं दासिमबो टाइम मावनानै ला येस नोंथांमोना जुदि आंजों दंबा डिफिनेटलि आङो फाइट खालामगोन खिन्थु 2026 आव मास्ट बि नोंथांमोना आंजों सापर्ट खालामनांगोन बे खोथाखौ आं बाथ्राखौ बुङो गोजोन्थों